गामिनि गाज्रि लामाखौ बाला अन्थाइ खोनानै फाहामनानै होदों बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिंनि गाज्रि थासारियाव थानाय गोनांथार लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। दैज्लां बोथोर फैनायजों अखानि बिबाङा बांनायजों गामि ओनसोलनि खायसे लामाफोरा हाब्रु आरो हाखर जानानै हान्थिनायनि थाखाय खाबु गैयै जानानै थायो। बेबायदि थासारिजों भुगिनांनाय 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि फिसा फिसा लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होनायनि थिरांथा लादों बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। थांखि बायदियैनो दिनै 9 नं बनरगाव ब्लकनि बेन्दोंआव थानाय बंसिगाव बिसिडिसिनि बेलथारि गामिनिफ्राय खामारपारा थांनाय लामाखौ गिबि खेबनि थाखाय सेन्ट ग्रेभेल खोनानै होयो बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। लामा खोनानै होनाय बेलथारि गामियाव नुजाथिनानै बनरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रबिराम ब्रह्मआ मा फोरमायखो खोनासंदो। दिनै जोङो बनरगाव ब्लक इउपिपिएलनिफ्राय दिनै जोङो मोनसे खोब मोजां हाबाफारि मावदों। बेनो जाहैबाय मा जोंनि नैबे बेलथारि गामिनिफ्राय खामारपारा गामिसिम बंसिगाव बिसिडिसिनि सिङाव गोलैयो। लामाया एसे गाज्रि, दा बेखायनो रायजो राजाफ्रा थांलाय फैलायाव गोबां प्रब्लेम जादों। बेखायनो जोङो दिनै ब्लक इउपिपिएलनिफ्राय रायजो राजानि खावलायनाय बायदि जोङो सेन्ट ग्रेभेल होनाय जादों। खारन बेवहाय गोबां जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव प्रब्लेम जाबाय थादों। दा जोंनि हान्जानि जे उद्देश्य बेनो जे जोंहा हागौमानि जोङो रायजो राजानि फारसे जोंहा मोनसे डेभेलपमेन्टखौ जों लुबैयो। दा बेखायनो जोङो दिनै बनरगाव समस्तिनि जोंनि हान्जानिफ्राय जों दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा जोङो बेवहाय जा नुदों बेवहाय दोंथाम दोंब्रै लामा नङाबाबो जाय लामाया खोब माने बिराद गाज्रि माखासे स्पट जेरावहाय गाज्रि स्पट जों बेवहाय नायनानै जों बे सेन्ट ग्रेभेलखौ होनाय जादों। आरो रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों बे खोनानानै। खारन नंगौ थारैनो रायजो राजाफ्रा एसे गोबावसैमोन बे लामाया गोबां माने प्रब्लेमजों गोलैदों। जोंबो नाजादोंमोन, नाथाय माखासे खारननि थाखाय जोङो एसे सिगाङाव मावनो हानाय जायाखिसै। जों सिगांनिफ्रायनो साननानै दंमोन बे लामाखौ जों हागौमानि जों एसे सेन्ट ग्रेभेल होनानै मोनसे माने थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय खामानि मावनो हायो नामा, जों बेखौ साननानै जों दंबाय थायोमोन। दिनै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे रायजो राजायाबो जोंजों मदद होफादों। जों बेवहाय सेन्ट ग्रेभेलखौ लाबोदों आरो रायजो राजाफ्राबो गावसोरबो फिजिकेलि गावसोर मदद होफानो होननानै खोथा होदों। बेखायनो जों दिनैहाय ज' बे हाबाफारिखौ मावनाय जादों। बनरगाव समस्ति बियाब हिसाबै बेयावल' ना गुबुन जायगायाव नोंथांमोना मावनाय जादों? बनरगाव समस्तिनि सिङाव थानाय जायगा जायगा मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङाव जों बे हाबाफारिखौ मावदों। नाथायबा साफिसियेन्ट होनो हायाब्लाबो जों माखासे एखेबारे जेरावहाय बिराद जेनिउन बे जेनिउनखौ नायनानै जोङो बे रोखोमनो जोङो एफा जोङो सेन्ट ग्रेभेलखौ होनो थाखाय जों डिसिसन लादों। आरो इतिमধ্যे जोङो आराम्भ खालामबायबो, जायगा जोङो सेन्ट ग्रेभेलखौ लांबायबो। दा स्प्रे खालामनांगौनि जोंहा खामानि मावनांगौ थाबाय। जेला स्प्रे खालामो होनबा रायजो राजा बयबो ओंखारगोन आरो दा जों बयबो माबायदि साखाफारा जानाय माबायदि फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बिटिसिनि जा बिसायख'थि, दा बेखौ लानानै जोंहा जोंनि बनरगाव समस्तियाव जोंनि ब्लक कमिटिया खोब माने साखाफारा जानानै दङ। आरो जों जेरैबायदि नुदों खोब मोजां। बेवहाय नंगौ बेहाय बिपिएफनिफ्रायबो राजिब ब्रह्मआ गाव टिकेट मोनगोन होननानै दा माने गिदिंदों। फारसेथे बिजेपिनिफ्राय राजिब बांगाला गाव टिकेट मोनगोन होननानै गिदिंबाय थादों। आरो लोगोसे कुमद नार्जारि बियो बिपिएफनिफ्राय टिकेट मोनगोन होननानै गिदिंबाय थादों। जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया। नाथाय ग्राउन्डनि जा मोनसे फिक्सार, बे फिक्सारखौ नायोबा दिनैहाय इउपिपिएलआनो देरहागोन। खारन दिनैहाय प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानाय लोगो गोबां हाबाफारिखौ जों मावनो हादों। बेवहाय गोबां आसनि जों होनो हादों। आरो ओरैनोबाबो बनरगाव समस्तियाव
जोङो 2020 सनावहाय आंखौ हानजानिफ्राय टिकेट होदोंमोन नाथाय बै समावहाय मानसिफ्रा बुजियाखै नाथाय दा बुजिनाया फैबाय जोंनि गेजेराव सान्थिबो फैबाय गोबां माने बिटिआरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जोंहा गोबां माने फ्लेगशिप मिशन लानाय जाबाय गोबां जेनेबा सुपार 50 आरो गोबां मानसिफोरनो हा गैजायैफोरनो हानि फाट्टा होनाय जाबाय सान्थिबो फैबाय दा बेफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा अनेक सेन्स जादों आरो जोंनि फारसे मोनसे आकर्षण जादों दा जों जेसेबां गामि गामि जों हाबदों फ्राय जोंजों दङ बेवहाय सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपिया बुंनानै लादों गावसोर देरहागोन खिन्थु प्रेक्टिकेलि बियो बास्तब नङा आरो इउपिपिएलनिफ्राय जाय टिकेट मोनगोन जाय केन्डिडेट जागोन बेनो देरहागोन आरो जों नोंथाङा जितु बिपिएफ आरो बिजेपि बनरगाव हिसाबै बिथांमोननि केन्डिडेटआ थिग जाबाय नाथाय इउपिपिएल दल हिसाबै दासिमबो मोनफ्रोमबो समस्थियाव फारिलाइखौ जोङो दाबो मोननाय जायाखै मा बुङो बेनि सायाव दा जोंहा सेन्ट्रेल कमिटिया बिनि सायावहाय थाबैनो हयथ' फोसावगोन दा मोनसे रायलायबाय थादों खारन बिजेपिया बा बिपिएफआ केन्डिडेट होबाय जों बेखौ दाबो अफिसियेलि खोनायाखै खिन्थु बुंनानै लादों खिन्थु अफिसियेलि जों डिक्लेयार होनायखौ खोनायाखै जोंनिफ्रायबो जोंहा गोजौनि नेताफ्रा बुंबाय थादों जे थाबैनो होगोन होननानै हयथ'बा जुलाइ मासनि गेजेराव माखासे हयथ' समस्थियाव होनो हागौ नाथाय माखासेया एसे लेटबो जानो हागौ बे इनफरमेसनखौ जों मोननाय जादों दा बनरगाव हिसाबै जोंहा जोंनि सेन्ट्रेलनि नेताफ्रानो बेखौ थिग खालामगोन खारन मोनसे स्टाडि खालामबाय थादों अबजार्भ खालामबाय थादों जेरैखिया देरहानांगौ आरो देरहागोन देरहानायजों लोगोसे जाहाथे बनरगावखौ मोजां रोखोमै रिप्रेजेन्ट खालामनो हायो थिग बे रोखोम माने कुवालिटि थानाय बा फिटनेस केन्डिडेटनि प्रयजन दङ बेखौ लानानै जोंनि सेन्ट्रेल नेताफ्रा सानबाय थादों दा खबर मोननाय मथेबा थाबैनो फोसावगोन